Hello logofer, ang godan video na lang pudeng. Godan video na ma lando na logofer. Bay oरैनो दिनैहाय माने गोसो जानानै खारायगाव खमला जाहैसैनो खमलासो जाफैदों आरो बै खमला जानायनि भिडिअ खमला लांफैनाय भिडिअखौसो लाबाय आरो नोंथांमोननो एसे देखायनोसै नोंथांमोनाथ' मिन्थिखायो बे क'क्राझारनि मानसिफ्रा खारायगावनि मानसिफ्रा ओरैजाय थांबा माने खमला मोनो होननानै बुहुत मोनोमोन दिनै एसे खम आरोना थ' दिनै खमलाखौ जानो फैबाय जोङो ओमफ्राय स्ट्रबेरिबो फैदों मालाबा समाव मा खालामनानै थागोन मा मानानै थागोन मानोबो एसे बरिं मोनो सब समाय समा एखे थाबाय थाया नालाय मानसिना थ' बेखायनो दिनैहाय खमला जाहैसैथो होननानै बै सासे आब'जों आंजों नै स्ट्रबेरिबो लाबाय ओमफ्राय बैग्रिबो लाबाय लोगोफोर दिनै बे खमला जानायखौ नोंथांमोननो देखायदों ओमफ्राय अबेयाव मा लोगो मोनबावो अबेयाव मा जाबावो लामायाव ओरैनो सर्टकाट लामायाव फैदों आरो लोगोफोर नोंथांमोननो एसे गोसोखांबा अबेबा माबाफोर नुबावो खोमा नोंथांमोननो नुनाय बुस्थुबाबो माने देखायनो नाजागोन दे लोगोफोर थ' बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर नोंथांमोननो आं मा देखायबावनो ओमफ्राय माने बे सासे आब'निया माने ओरैबायदि रावबो बारा हमाखै बिदि ससमाखौ ना आनकमन ससमाखौ आं देखायनो र' हेडफनबो दङ आरो र' मारै आब' आनकमनखौ ना आब' इयो कत' साइज नुदों लामाखौल' नाहर नों फल्डिं नों केमेरायाव नायनांला लामाखौ नाहर गारि सालायनाया नों अबावमोन ना बे बुस्थुखौ एकदम माने अनलाइनावसो आनकमनखौहाय रावबो बिदि हमफेरा दे आब' नोंखौल' नुदों फार्स्ट टाइम हेडफनबो दंलायलायनो वाव नै हेडफन ओमफ्राय बेखौ ब्लुटुथजों कानेक्ट खालाम नामा आब' औ बिराद मोजां खोनायो बरिया हा आब' मोजां नुदों थ' लोगोफोर माबा मोनसे नुयोबा नोंसोरनो खोन्थानो नाजागोन नाया मोनसे नुबायना नोंसोरा ससमाखौ आनकमन माने पुरा माने ड्राइभ खालामनायाव माने मा कम्फर्टेबल मोनो आरोना आब' बरियाखा र' नायदो लोगोफोरा बोदलाबनायखौ बोरै बोदलाबा बोदलाबथाय मिनि बरिया फल्डिं सेल्फि लानोसै क्लास फ्रेन्डमोन ना मा होनदों आब' खमला लाइन ओमफ्राय लोगोफोर आङो बे सासे आब' खमला फानग्राखौ जा उननो ओंखारदों आरोना ओमफ्राय जुदि आंनि लाइफआवबो बिदि आङो खमला फाननानै जानांगौमोनबा आं माबायदि जागौमोन साननानै बोरैबा माने दुखु मोनदों आरो आं ओमफ्राय जेनेबा नोङो दुखुखौथ' फोरमायनो हायाना लोगोफोर ओमफ्राय अननानै ओरैनो जोङो स्ट्रबेरि ओमफ्राय बैग्रि खमला लादों ओमफ्राय बाव 400 थाखा जादों ओमफ्राय बियो जोंनोहाय मोनसे मोनबायाव 100 ना बेसेबांबा होनदोंमोन हा ओमफ्राय आं होनदों नोंनि लसखौहाय खालामा आब' नों नांगौ दे जोंनो एसे बारा हर मोनसे होननानै जों बारा होगोन होननानै ओमफ्राय एक्सट्रा 400 थाखा जाबाय होमबाबो आंनि अननायजों आं 200 थाखा होदों दे लोगोफोर माने आं बोरैबा मोनो आरो बिदि माने आंबो आंनि लाइफआव बिदि जायोमोनबा माने खमलायैथ' एसेखौ 200-300नि थाखायनो सानसे नेनाङोमोनबा साननानै माने आं गोसोआव माने बोरैबा दुखु मोनदां माने आं नायनो हाया बोरै देखायनो नायनो हायिखौ रावबो फोथायनाय नङा मानसिखौ नायनानै बिदि नङा बेफोरबायदि साननो हागौ लोगोफोर बयहाबो गोसोआव माबा मोनसे फिलिंस थायोना मानसिना आरो मानसिफोरनिफ्राय खुगानिफ्राय माने एगाव दुइ खोनानायखौ मालाबाबो फोथायनो नाङा लोगोफोर जायनि गोसोआव हाबनानै नायगोन अब्ला बुजिगोन आरो लोगोफोर आङो सिगांनि भिडिअआवबो आं होनखादों जायनि गोसोआव हाबनानै अब्लासो गोसो सिंनि खोथाखौ बुजिलायो होननानै मोनथिलायो होननानै बेखायनो लोगोफोर जोङो माने मोनथिया सोरबा बायदिया दुखु मोनो ना मोना ओमफ्राय खिन्थु आं दुखु मोनो आरो लोगोफोर बेखायनो सोरबा सासे मानसिया गावनि लाइफआव थांनानै थानो थाखाय माबा मोनसे खामानि मावनायखौ माब्लाबाबो माने थाबथा होनो नाङा माब्लाबाबो माने
एसे आवगायहांनायखौ मानसिखौ माबा मोनसे गाज्रि होननानै गोसोआव दुखु मोनहोनाय गोसो गोरबो बायदि होजोबनानै नाख्रेबनानै नासयख्रेबनानै दोननो नाजानो नाङा लोगोफोर नोंथांमोना थ' माबा मोनसे सोरबाया माबा मोनसे खामानि मावदोंब्ला जाबाबो जायाखैबाबो मोजां खामानि मावदोंब्ला बेखौ जेब्लायबो थुलुंगा हामेसा थुलुंगा खालामबाय थायोबा बे जायाखैबाबो आंखौ बयबो बेबायदि सापर्ट खालामदों आंखौ बयबो मोजां मोनदों होननानै गोसो गुदुं जानानै बयबो माने गावनि गोसोजों गावनि नाजानायजों मानसि जानो हायो आरोना लोगोफोर थ' बेखायनो सोरबा बायदिया माबा मोनसे आवगायलांदोंबा नोंथांमोनाथ' मोनथिखायो माबा मोनसे आवगायहांदोंबा सुरु जादों आवगायग्रायाथ' आवगायखांबाय खिन्थु बे इयुननि फैनाय मानसिफ्रा जे ओरैनो थानाय मानसिफोर माबा मोनसे आं खालामथारगोन होननानै बै मानसिया रोङि बा माबा मोनसे जेबो साननाय गैया बे मानसिखौ माब्लाबा माने डाउनाव दोननो नाङा हागौ माने थुलुंगा हो हागौ माने मोजां बुं होमबा बेहाबोथ' खर' मेलेम थागोन ना साननो हानाय गावखौ जे माब्रै मा खालामनांगौ बेखौथ' साननो हानाय मेलेम खर' थागोन बेखायनो माने सोरबा बायदि मानसिफ्रा माने बुजियिखौबो बुजिहोनो नाजा बेखायनो सोरबा बायदिया जुदि माबा मोनसे मोजां खामानि मावदोंब्ला जेब्लायबो थुलुंगा हो लोगोफोर आंथ' सोरबा बायदि माबा मोनसे मोजां खामानिफोराव जेब्लायबो आङो थुलुंगा होयो आं मोजां मोनो